guys, Khulumbai, nwngthangमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअ जाहैबाय नोंथांमोना गोबाङानो आंखौ कमेन्ट सेक्सनावहाय सोंहरदोंमोन जे आब' गेमस्रि नोङो माला मेकआपनि भिडिअ आपल'ड खालामगोन बेबायदि होननानै स आं बेखायनो सानबाय मा दाथ' दैबानाजों जेरावबो थांनो हायाखै हिसाबै दिनैहाय आङो सानबाय मेकआपनि भिडिअ लाबोनो एज इउजुअल आं जेरैबायदि देलायो जेरैबायदि आं रिल्स बानायनायाव बा इउटुबनि भिडिअस बानायनायाव बा होल भिडिअ बानायनायावहाय आं माबोरैहाय देलायो गावखौ रेडि खालामो स बेखौनो आं स्टेप बाय स्टेप मेकआप ट्युटोरियल भिडिअ खालामदों स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो So guys, दायो आङो मोखां सुखांनानै जेबो लगायाखै आरोना ओमफ्राय जि बोरैबा रानसावसाव जाना दंमोन बेखायनो आङो दा बिराद गोबाव जखासिगोन नालाय बेखायनो बडि लाभिं प्लामनि स बे बडि मिस्टखौहाय एसे सारनानै लानोसै स देट गोथाव गोथाव मोदोमनाय फैयो एसेबां गोबाव जगोन नालाय आरो बेनि स्मेला बिराद मोजां गाइस स दायो आङो इउज खालामगोन प्लामनि फेस मिस्ट माने मोखां सुखांनाय लोगो लोगो एसे गोरान रान जाना थायो नालाय बे टाइमावहाय फेस मिस्टखौहाय इउज खालामोबा जा फ्रेश मोनो आरोना ओंखायनो आं एसे फोनफिनबावबाय ओमफ्राय दसे टाइम दोनना होनांगौ स देट स्किनावहाय अबजर्ब जायो आरोना आं बिराद मोजां मोनो दे गाइस माने एफर्डेबल प्राइसआवनो प्लामनि जा प्रडाक्ट्सफोर दङना बेफोरखौहाय मोनो आरो आं बिराद मोजांबो मोनदों इउज खालामनानै जेबो प्रब्लेम मोनाखै आरो स बेनि उनावहाय आं इउज खालामगोन प्लामनिनो ग्रीन टीनि मयस्चराइजार आरोना स नोंथांमोनाथ' मिथिखायो मयस्चराइजार फोननाया बेसेबां इम्परटेन्ट जोंनि स्किननि थाखाय जोंनि स्किनखौ मयस्चराइज खालामनानै लाखिगोन आरो जाखिनि फोनखांनानै आग्लायो बेखौहाय आङो गोदना आरो आखायावहाय फोननानै लायो जेब्लाबो आं जेब्लानोखि मयस्चराइजार सानफ्रोमबो फोननायावहाय आरोना अब्लाना मा जायो आखायाबो एसे गुरै जानानै थागोन राखावखाव जानानै थानाय नङा ओमफ्राय बेनि उनावहाय आङो इउज खालामगोन प्लामनि ग्रीन टीनिनो सानस्क्रिन ओमफ्राय बे सानस्क्रिनखौहाय नोंथांमोना साननाङा जे आङो सान्दुङाव ओंखाराखै दिनै फोनलाङा बेबायदि साननाङा आरोना न' सिङाव थाबाबाबो फोननांगौ सानस्क्रिनखौहाय गोबाङानो माने सान्दुङाव ओंखारलांबाल'सो फोनो ओमफ्राय सान्दुङाव ओंखारलाबाथ' फोनखानांखागौ आरो न' सिङाव थांबाबो फोननांगौ स आं प्लामनिल' इउज खालामबाय थाबाय दायो आं चेन्ज खालामनोसै ओमफ्राय दा आं मा इउज खालामगोन देलाय सानलाय दायो आङो इउज खालामगोन बेनिफिटनि प्राइमार बे इमान फिसायानो बिराद एक्सपेन्सिभ गाइस मा होनो आरो आं इखौ मालाबाल'सो फोनो अननानैनो ओमफ्राय नै जोब्बायसो खोमा माने दिहुनबाबो हाला बिराद एक्सपेन्सिभ खिन्थु बेनिफिटनि प्राइमारा माने बेलेगखौ बायबाथाय नायनाय बाङायल' थायो खिन्थु बिराद मोजां माने दाम गोसा बुस्थुखौ बायबा बेनो आरोना जे बिराद मोजां माने क्वालिटिया मोजां होननानै बुंदों आङो ओमफ्राय माबायदि मोजां नोंथांमोना नायलांबाय थालाय आं फोननायखौहाय आं दा प्राइमार फोनदों नालाय ओमफ्राय नै फाउन्डेसन फोननाय बायदिनो नुखाबाय दा नै फारसेथिं माबोरैहाय नुदों ओमफ्राय फारसेथिं माबोरै डिफारेन्सखौथ' नोंथांमोना नुखादों दा ओमफ्राय दायो खाफालखौ नाय बोरै नुखो बेबायदि आरोना बिराद मोजां माने क्वालिटिया दाम गोसा जानो हागौ खिन्थु क्वालिटिया माने बेबायदिबा मोजां नाङो आरोना फैसाया लस थाङा माने माखासे बुस्थुफोर थायो दाम गोसाबाबो मोजां नङि खिन्थु बेयो बिराद मोजां स दायो आङो प्राइमारखौ इउज खालामखांबाय ओमफ्राय बेनि उनावहाय स दायो गेमस्रि दैमारिनि मिसुग्रा बिराद गोबाबा आरोना मिसुग्रालाय दङ खिन्थु गोबा नालाय बेखायनो बिराद गाज्रि नुयो ओमफ्राय बे सिथरा मा मोनदो सौख्लायनानै महाबा गर'नो गोसो जायोलां खिन्थु जेबो नङा देसोन आं मोजांसो मोनो दे गाइस मालायफ्रा सिथर जाबा मोखाङाव गाज्रि मोनो खिन्थु आंनाव सिथरा माने बुरजा जाया आरोना मोनफा मोननै इदिल' जायो गिदिर ओमफ्राय मोजां मोनो आंहा सेरनो मानो ओमफ्राय दायो आङो मिसुगुरखौहाय एसे आखिनानै लानोसै नङाबा एसे बान्दरि नुबाय थादों नालाय नोंथांमोनाबो एसे बोरैबा मोनगोन आरोना भिडिअखौनो स्किप खालामनासो दोनगोन बेखायनो आङो एसे साइज नुनो थाखाय मिसुगुरखौ आखिग्रोनोसै दे गाज्रि मोननाङा दे आखिनायखौ नायलांबाय थादों माबायदि ओमफ्राय आं मोनसे खोथा बुंनो सानदों मा होनना बुङो आं सिगाङावहाय मिसुगुरखौ एसे चाइनिस बा करियानफोरनि बायदि एसे स्ट्रेट लायोमोन खिन्थु आं दाना एसे भि टाइप बा एसे राउन्ड टाइप लायोसै आरोना स सिगांनि बायदिया मोजांसिन ना दा लानाया मोजांसिन मिसुगुरा बेखौ कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव स देट आङो कनफिउसखौ गोजान खालामनो हायो जे आङो स्ट्रेट लानो ना इदि दा लानाय बायसा लानो दे खिथाहर स गाइस दायो आङो मिसुगुरखौथ' खामखांबाय ओमफ्राय दायो आङो बे बिउटि ब्लेन्डारखौहाय एसे फेस मिस्ट
जों सारनानै एसे गुरै खालामनानै लानोसै एसे राख'ख' जानानै दोङो नालाय ओमफ्राय दा सामार सिजोनावहाय गाइस माने आं जेरैहाय आं सिगांनिफ्रायनो दिन्थिबाय थायो आं सुगारनि फाउन्डेसन इउज खालामो खिन्थु सुगारनिया जाहैबाय बिराद रोजा हाइ कभारेज होयो नालाय बेखायनो गरम दिनाव बाराद्राय बे सुगारनि फाउन्डेसनखौ इउज खालामोबा लेयारा बांसिन जाबाथाय माने गावनायनि चान्सेस बिराद थायो बेखायनो आङो मा खालामखो मोखाङावहाय जा जायगायावहाय एसे पिगमेन्टेसन दङ स' बे जायगायावल' आं एसे माने कभार आप खालामनो थाखाय कभारेज होनो थाखाय माने आं फोनबाय आरोना स' गासैयावबो फोनला आङो मानो होनना बुङोबा दा सामार सिजोनावहाय एसे गोबाबा फाउन्डेसनखौसो फोननांगौ खिन्थु बे सुगारनिया बिराद रोजा नालाय बेखायनो बेखौ फोनला नङाबा माहाबा बाहेरफोराव ओंखारलांबाथाय बाहेरावथ' एसि मोना नालाय बाहेरावहाय माबा मेकआपानो गावब्रा जोबनानै फारसेथिं मेकआप थानाय फारसेथिं मेकआप गैयि खालामनानै लानो गोसो गैया आरोना आङो लासिं सिंनो बेखायनो आङो जा जायगायाव एसे बोरैबा बेयावहाय फोननानै लाबाय ओमफ्राय फोनखांनानैहाय आङो दिनैहाय इउज खालामगोन बिराद मोजां आं नोंथांमोनखौबो रिकमेन्ड खालामो जे सामार सिजोनावहाय बेस्ट फाउन्डेसन आंनि थाखाय मेकनि स' मेकनि आङो NC30खौहाय इउज खालामगोन मानो होनना बुङोबा बे NC30आ आंनि स्किनजोंहाय बिराद माने मिलायो आरोना स' गोबाङानो आंखौ सोंहरो जे आब' नोङो फाउन्डेसन बबे शेड नाम्बारखौ लायो होननानै स' भिडिअखौ मोजाङै नायाखै अब्लानो मिथिजोबगोन मा प्रडाक्टखौ आरो माखौ इउज खालामदों आङो स' गाइस आङो मानो थाखाय मेकखौ फोननो होदों मेकनि जा फाउन्डेसन दङना बेखौ एसेल' लानानै मोखाङाव फोनबानो मोखां गंसे माने नांबावगौ जाखाया आरोना आंनानो जि मोखां गिदिर होमबाबो आं एसेल'सो लादोंमोन नै जाजोब्बाय ओमफ्राय गोदनायावबो फोनबावबायसो आङो ओमफ्राय दायो आं इउज खालामगोन कम्पेक्ट पाउडार मेकनिनो NC30 आरोना बेबो शेडआ सेम ओमफ्राय बेखौहाय आङो मानो कम्पेक्टखौहाय फोनदों ओरैनोथ' आङो लुज पाउडारसो फोनोमोन खिन्थु गरमावहाय लुज पाउडार फोनबा बिराद लेयार सोमजिगोन नालाय बेखायनो आङो बांसिनानो माने दैलि इउजावहाय आं कम्पेक्टखौनो इउज खालामो आरो ओमफ्राय मालाबा जुदि एसे हेभि मेकआप खालामोबा लुज पाउडारखौ इउज खालामो आरोना होमबाना बारा गोलोमाबो ओमफ्राय बेनि उनावहाय नै जाबायानो दसेनो स' दायो आङो कन्टुर खालामसै नै रिभलुसननि बेयावहाय फार्स्टआवहाय बेबायदि ब्रास एंगल ब्रासखौहाय लानानैहाय आङो दा कन्टुर खालामसै एसे खावलाय गिदिरखौ एसे फिसा नुहोनो हायो नामाथाय नाजानायनोसै आरोना स' नोंथांमोना बिफर एन्ड आफ्टारखौहाय नायबानो मिथिगोन जे कन्टुरनि बाहादुरिया मा बा कन्टुरनि मेन खामानिया मा स' गाइस नै आं दा डाबल चिन नुजानायखौहाय हाइड खालामनो नागिरदों आरोना ओमफ्राय आंखौ सासे मेकआप आर्टिस्टआ इदि फोरोंदोंमोन आरोना डाबल चिनखौ बोखारनोबा नै बिदि दिहुनना लाग्रोनांगौ ओमफ्राय दिहुनना लाखांनानै कन्टुरिंखौ जेब्लानाखि खामखाङो ओमफ्राय उनाव हाबसो होफिननांगौ होमबाना मोजां जासिगोन आरो बेनि उनावहाय आङो रिभलुसननि सेम पेलेटखौ लानानैहाय जाखिनि एसे ब्राइट कालारनि दङना बेफोरखौहाय आङो बबेखिनि जायगाखौ हाइलाइट खालामनो थाखाय इउज खालामगोन आङो माने आङो लुज पाउडारखौ इउज खालामासै नालाय ओंखायनो आं जाखिनि कन्टुर खालामबाय बेखिनिखौ एसे माने मा होनगोन नुजाहोखांना थाखाय बे कालारखौहाय फोनबाय आरो स' देट आंनि कन्टुर खालामनाया भिजिबोल जायो ओमफ्राय बेनि उनावहाय आं दायो फोनगोन ब्लासार नै आं ब्लासारखौ मानिखौ इउज खालामदों आङो लिरनानै होखादों नोंथांमोना सिन्था खालामनाङा स' आङो दायो ब्लासारखौहाय फोननोसै ओमफ्राय आंनि खावलाया एसे बोरैबा दाब्लाब्ला नालाय बेखायनो आङो बिदि साइडआवहाय माने ब्लासारखौ फोनो आरोना स' देट एसे लिफ्टेड नुयो खावलायखौ एसे इदि नुयो आरोना मा होनगोन बर'आव मिथिला ओमफ्राय गन्थङावबो एसे लाबाय स' नोंथांमोना कालारखौ एसे बारा नुदों जानांगौ खिन्थु दा उनावहाय जेब्लानाखि आङो हाइलाइट खालामगोन अब्लाना खमायलांगोन आरोना ब्लासारा स' गाइस दायो आङो सुगारनि हाइलाइटारखौहाय इउज खालामदों नै हाइलाइटार फोननाय लोगोनो खम नुगोन आरोना खावलाय गोजाखौ आरो दा एसे टाइम बारलांबानो मेकआपा जेब्लानाखि मोखाङावहाय बहिलांगोन माने होमबाना मोजांसिन जागोन आरोना नायलांबाय था स' दायो आंनि मेगनखौ बोरैबा फुरलिलि नुबाय बयलारनि बायसा बेखायनो आङो निउड आइ शेड'निफ्राय इउज खालामगोन बिराद आं बेखौ खेबसेबो इउज खालामाखै आरोना दिनै इउज खालामगोन होननानै नों
खालामथारबाय आङो ओमफ्राय बेयो बिराद एफर्डेबल प्राइसआवनो मोन्दोंमोन आङो बेनि थाखायनो आङो बायबाय आरोना नङाबा आंनाव मेरला आइसेड' दङ आइसेड'फोरा फुनबाबो फुनख'नोनो हाया माने मोनफा मोननै कालारखौसो बांसिन फोननाय जायो नालाय गासिखौबो फुनजोबनायानो जाया ओमफ्राय आङो एसे निउड मेकआप खालामगोन नालाय एसे निउड कालारखौनो लागोन आरोना एसे मेगन बुथेथेखौ एसे मोजां नुनायनि स' नायलांबाय थादो नोंथांमोना स' दायो आङो नायकानिबो इउज खालामगोन ओमफ्राय नै बेफोरबायदि गोलैना होयो मिथिबायना इमान अनो आङो बयनिख्रुइबो बांसिन आं मेकआपनि बुस्थुफोरखौ अनो हसा खोथाखौ बुंनो थांबा लावदुमनिख्रुइबो एसे बांसिन अनो आंनि मेकआपनि बुस्थुफोरखौ मा होनबावनो गाइस बिदि गोलैना होबा बिखायानो खावब्रै खावबा जाजोबो स' गाइस आङो आइलाइनारनि नामखौ होआसै आरोना माने बावबाय आङो इ बुस्थुआव बथलाव मा लिरनाय दंमोन नागिरनानै मोनासै आं जेथिंबो जिखुनु सुगार बा जिखुनु मायबा मोनसे कालार बारफोरनि बा माबा मोनसे मेकफोरनि बिदि जानो हानाय आरोना स' मिथिला आङो एक्जेक्टलि स' दायो आङो सिम्पोल मोनसे साइडआवल' बिदि विं आखिगोन आरोना ओमफ्राय माखासे मानसिफोरा बुङो आरोना आंनि लोगोफ्रा ओइ आं आइलाइनार लानो थाखाय बिराद टाफ मोनो माने हाग'आ आखिनो मालाबा फिसा गिदिर बिदि जायो होननानै बुङो आरोना ओमफ्राय आं जेबो प्रब्लेम मोना नाय आंना जि फटाफटनो जाबाय गाइस नोंथांमोना बुंलाय आंनि आइलाइनार आखिनाया मोजां जादोंना जायाखै नैबे दायो आङो इउज खालामगोन मेकनि लिपस्टिक आरोना निउड कालारनिनो एसे अरेन्जि टाइपनि ओमफ्राय बेनि उनावहाय आरो बे मोनसेखौहाय सायावहाय फोननानै होगोन आङो लिपस्टिकनि कालारखौबो माबोरैहाय नुदों बेखौबो कमेन्ट सेक्सनाव खिथाहर जिखुनु आं मोनसे बुंबाय थाला जिखुनु माबे प्रडाक्ट्सनि माने रिजाल्टखौहाय साबसिन मोन्दों बा मेकआपखौ माबायसा मोन्दों बेखौ खिथाहरबानो जाबाय दे लिपस्टिकखौबो स' गाइस आंना अलमस्ट मेकआपआ कमप्लिट जासिगोन नैबे मिसुगुरखौल' आं एसे बेका खालामनानै लानोसै ओमफ्राय बे मा ब्रेडनि आं मिथिया मेसिना मा होनगोनथाय बेखौ मिसुगुर खेंख्रा खामख्राखौ जिखुनु आरोना स' आङो दिनैहाय नोंथांमोना निउड मेकआप दिन्थिदों नालाय बेखायनो आं आइलेस टाइलेस बेफोरबायदि फुनलायलाया बेखायनो एसे भलिउम थानाय मास्काराखौहाय फुनगोन स' देट एसे आंनि मिसुगुरफोरा एसे भिजिबोल जायो आरोना एसे साबसिन नुयो स' आंना मेकआपआ कमप्लिट जाबाय ओमफ्राय आं दानो माबोरैहाय नुदों बेखौ सोंथ'ला मानो होनना बुंबा नै खानाय सानाय थिग बानायाखै खानायफोरखौ एसे स्टाइल खालामना लाग्रोनो ओमफ्राय बेनि उनावहाय नोंथांमोनखौ आं सोंफिनगोन नुखाबाय आंनि मेकआपखौहाय माबोरै जादों कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव आरो नोंथांमोना मोनसे आंनि लुक्सखौहाय आन्दाज खालामदोंना जे आंनि जिथु मेकआपनि कालार बियो बांद्राय गुफुरद्राय खालामाखै आङो आंनि स्किनजों माने मिलायनायसो खालामखादों नै स' देट माने जों जुदि हाफ स्लिभ्स गानोबा जोंनि मोखांखौ गुफुरसिन नुवालासिनो बे आखाइजों बा मोदोमजों बा गोदनाजोंहाय सेम नुयो मानो होननानै बुङोब्ला बिराद गाज्रि नुगोन आरोना जुदि मोखाङाल' गुफुर जानानैहाय मोदोमफोरा गोसोम जायोबा बेखायनो जोङो फाउन्डेसनखौहाय राइट सेटखौहाय फुननो रोंनांगोन अब्लासो मेकआपखौहाय मोजां नुगोन आंबो नोंथांमोन बायदिनोमोन जेनेबा बारा सिगाङावहाय मेकआप खालामनो रोङामोन खिन्थु आं दाबो गावखौ एक्सपार्ट होननानै बुङा खिन्थु आंनो जेसेबांखिनि दैलि लाइफआवहाय नांगौ बा आङो बबेबाफोर श'आव थांनोबा मेकआप आर्टिस्ट जुदि बाइचान्स केन्सेलफोर जाबाय बायोबा आं हारसिंनो माने हेन्डेल खालामनो हानाय बेखिनि केपासिटिया आंनियाव जाबाय होननानै आं सानो आरोना स' नोंथांमोना माबोरै मोनखो आंनि बे लुकखौहाय आरो लोगोसे आंनि बे मेकआपखौहाय माबोरैहाय मोनखो स' खिथाहरनो दाबाव आं नेनानै थाबाय थागोन स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय